हादनाया आगष्टनि टेस्ट 23आव थांदों। खुलुमबाय रायजोफोर, थि थांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय। स' रायजोफोर, जोङो भिडिअनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा गोजोनपुरिनि सासे जिबन नार्जारिनि बिसिया गोमानानै दङ। बुंनाय बायदिब्ला बियो आधार कार्ड बानायनो थांदोंमोन आरो बे सुमनि नार्जारि जायआ जिबन नार्जारिनि हिनजाव, बियो मावफार आइदुब्रिनि होननानैहाय बुंदों। स' बिहा आरोबाव फिसाजोबो दंखायो आरो बियो आधार कार्ड बानायनो थांनायावनो गोमादों होनदों, नैबे बोहैथि दाननिनो 23 आगस्ट दिनखालि। स' रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो, बिथाङा मा फोरमायदों बिनि गेजेरजोंनो मिथिनो हागोन। हादनाया आगष्टनि टेस्ट 23आव थांदों। रायजोफोर, आंनि नामा जिबन नार्जारि, आमथेखा 1 नं गोजोनपुरिनि। जों न'खरफ्रावबो जेबो जालायखायाखैमोन, जेबो नांलायाखै। नानिनि आधार कार्ड बानायनो होननानै थांदों बियो 22 थारिखआव गावसिनि न'आव। हिनजावनि न'आ आइदुब्रियावहाय, मावफार आइदुब्रियाव। बियो 22 थारिखआव बानायहैखादों आधार कार्डखौ, मोना मोना बानायहैनानै फैनानै हरसे थानानै अखानाय 23 थारिखआव आइ फावलिजों बारलांदों। बारलांनानै मेगन नायजानो होनना थांदों, नाथाय डिटेल्स गैया। ओमफ्राय जाय मानसि लाना खारदों बे मानसिया, बेबो खोथा दंलायो ना मायोमोन आं बेखौ मिथिया। ओमफ्राय बियो मोना मोना थांदों, 23 थारिखआव थांदों बियो। 23 थारिखआव थांनानै सन्देहआ बेनो लांखादों, रावबो लाङाखै निजना। बेंगलराव थायोमोन, आंबो गोबावसैमोन थानानै। दा 1.5 बोसोर जाहैबायमोन आङो थांनानै फैफिननानैहाय। थांलाय फैलाय आङो 17-18 बोसोर जाबाय बेंगलराव, नाथाय जेबो बिदि जायाखैमोन। देग्लायनि बोसोराव मा जाखो आं मिथिया। नाथाय आंनि आइ थैनायखायसो आं फैदोंमोन, दाखालिसो फैदों आं जुलाइनि 31 थारिखआव, 3 थारिखआव मोनफैदों। बेयावनो बिदि घटना जाबाय। सिगांबो तामिलनाडुआव थानाय समाव बहुद दावराव खालामखादों बियो आंखौहाय। दा आंनि हिनजावनि नामा सुमनि नार्जारि, आंनि नामा जिबन नार्जारि। नाथाय निजन नार्जारि बेनोबो। आंनि फिसाया एबारनि मे सफैलानो 10 बोसोर जानोसै आंनि फिसाया, हिनजावसा। दा बिसिबां गाबगासिनो दं, दुखु खस्थ'। आंनि मामिखौ लाना खारबाय होननानै। दा आं बिबैयावनो होजों गारबोनानै दंथ'यो, लेखा फरायनायखाय क्लास 3आव फरायगासिनो दं। बेखायनो आं गारबोदों, होजों थायो बियो। बेनो आंनि खावलायनाया। मास मोनसेल', दिनै 25, बैनि 25आव फैला फैबाय आरो फैयाला फैया। आंनि बेनो खावलायनाया। खारनाया आगष्टनि टेस्ट थारिखआव थांदों बियो, टेस्ट थारिखआव। आगष्टनि टेस्ट 23आव थांदों। बेनो आंनि खावलायनाया। अननानै जेराव नुयो हमनानै दोन, बिसोरखौहाय साजा होनांगौ। बेनो आंनि खावलायनाया। अननानै रायजो राजाफ्राबो हेफाजाब खालामदो। बेंगलराव जेसेबांनाखि जोंनि बर' ससाइटि दं, अननानै हेफाजाब खालामबानो जाबाय। टेस्ट थारिखआव खारदों बिसोर। गोसोआव गोबां सोंलु